आसोलफ्राव जोंना फटक लानायफ्रा निफिलियन सोलो लोगोफोर नोंथांमोनखौबो आंनि सिदार मोसौराव इउटुब चेनेलाव बरायहरलायबाय माने आं दिनैहाय बावखुंग्रियाव थांनो नागिरदों आरोखि ना माने बावखुंग्रि लामाखौ नायनो नागिरदों माने अखा हादोंलै लोगोफोर सामफ्रामबो माने भिडिअखौ लाबोनो हायाखै आं लोगोफोर माने दा आङो बमब्रागुरियाव दंफैयो आरोखि ना बावखुंग्रि खाथियाव ओमफ्राय ओरैजाय दा बावखुंग्रिया ओरैनो आरोखि ना बैनो आरोखि ना माने जों दा थांसै आरोखि ना ओमफ्राय नै साइकेलजोंसो फैदों जोङो अखा हानायखाय गारि बिदिनो गारिफोरजों फैयासै आरोखि ना ओमफ्य नै आसोलफ्राव जोंना बहाय फटक लानायफ्रा निफिलियन स' लोगोफोर होनबा बिनिफ्रायनो भिडिअखौ जागायबाय आं माने न'निफ्राय लाबोआसैलै लामाया गाज्रि थाना मारै केमेरा स्टेन्डआवनो मारै ओमफ्राय दा बेजों फैदोंमोन जों ओमफ्राय दा ओरै थांसै लामाया गोगोम गाज्रिखा ओमफ्राय बेजों थाङा जोङो एबार माबायाव मा होनोमोनलाय हाजो गाखोनायाव माबा लामा बेलेगजों थांगोन आरोखि ना ओरै बेलेग लामा दंना मेला लामा दं ओमफ्राय दा जों थांसै आरोखि ना बावखुंग्रिसिम माने लामाफोरखौ नायसै ओमफ्राय दा अखाबो हाबाय थादों सामफ्रामबो ओमफ्राय भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोखि ना लोगोफोर होमबा नायलांदो लोगोफोर दिनै भिडिअखौ मारै जायो सयल' गाइस माबा आं माने बावखुंग्रि लामाखौ माने बावखुंग्रि लामासिम फैबाय आरोखि ना ओमफ्राय बावखुंग्रिनि लामाया माने गाज्रिथार आरोखि ना दासो नै अन्थाइ गारदों खोमा ओमफ्राय लामाया बिराद गाज्रि नै थेखेरा गानजों नै हाजोआ बिराद मोजां आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय मेला जादों ओमफ्राय बैजों थाङासै जोङो ओमफ्राय बैजों दै दंना माने लामाया गाज्रि दा ओमफ्राय जों दा बै लामा मोनसेजों फैना बिराद खस्थ' मोनो आरोखि ना लोगोफोर ओरैजाय आरो निफिलियनमोन ओमफ्राय सासे लोगो जोंनि गामिनि ओमफ्राय बेयाव थाथ'बाय आरोखि ना ओमफ्राय आं भिडिअ बानायना एसे उन जाबाय ओमफ्राय नै जोंना लोगोफ्रा दसे थाथ'बाय आं ससे दिन्थिबावसै नोंथांमोननो लामाया गाज्रिथार देन्जार खस्थ' जाबाय आरोखि ना लामाया बिराद बरिया भिउफ्राथ' लोगोफोर बावखुंग्रि लामाफोरखौ बानायखाबाय होनदों लोगोफोर माने आं गाखोनानै दिन्थिला जास्ट लामाफोरनो ओरैनो दिन्थिबाय नै एवजोब्बाय बेजों खारलांजायो आरोखि ना बावखुंग्रिया बेनो लोगोफोर सोर सोर गाखोफैगोन एकदमबारे कमेन्ट खालामथार लोगोफोर एकदमबारे कमेन्ट खालामथार आरोखि ना स' गाइस माने आं बेनिफ्राय थांला बेनिफ्रायनो दिन्थिनोसै आं साइकेलखौ दोनथ'नोसै र' बेनोसै आरोखि ना बावखुंग्रिया लोगोफोर ओमफ्राय बेजों थांथारबा बै मेला मोनहैगोन आरोखि ना बे लामाया फैनो हागोन फैया बिराद गोबाव जाबायमोन माने दिनैसो फैलायबाय आरोखि ना ओमफ्राय दाख्लै खनसे फैदोंमोन माबायाव फैदोंमोनदांलै फेब्रुवारिफ्राव फैदोंमोनदां लोगोफोर बिराद सान्दुं थिं थिं ओमफ्राय नै दिनै एसे सान्दुं नुदों एसे सान्दुं नुदों आरोखि ना ओमफ्राय दा टाइमा बेसेबां जाखोथाय 3:44 जाबाय लोगोफोर टाइमा ओमफ्राय बेजों थाङा जों लोगोफोर दा बै लामा मोनसेजों थांगोन जों माबा हाजो गाखोनायाव माबायाव 7 थारिखआव आरोखि ना लोगोफोर हाजो गाखोनाया बैसागुआव माने आं बेयाव थाम्बनेल दोनो थाखाय माबा फटक लानो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन भिउफोरखौ बिराद दै लोमसावदों आरोखि ना ओरैजाय बावखुंग्रिथिं नै ओइनो अबे गोजौसिम बेनो आरोखि ना लोगोफोर बावखुंग्रिया ओरै आंनि खर' फिनानै नै बैयो केमेरायावहाय बांद्राय मोजां नुवाखै लोगोफोर ओमफ्राय लामाया बै कारेन्ट खुन्थिया नुहुरनाया बै गुफुरफोरा बेजों जागोन आरोखि ना लामाया लोगोफोर ओमफ्राय दा बैजोंबो जागोनदां बै ओरैजायबो जागोन ओमफ्राय आं दा बेयाव दसे थाथ'बाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय लामाथिं नायना फैबाय लामाया गोगोम गाज्रि लोगोफोर ओमफ्य साइकेलखौनो सालायनो हाया साइकेलानो एकदमबारे स्लाग जाजोबगोन साइकेला माने लोगोफोर मा बुंनो आरो ओमफ्राय जों दा बेनिफ्राय थांसै आरोखि ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आं लोगोफोर जास्ट ओरैनो सर्ट बानायसै आं लोगोफोर ओमफ्राय बावखुंग्रिया बेनो लोगोफोर ओमफ्राय दा दै लोमदों ओमफ्राय 7 थारिखआव मारै जागोन ना 7 थारिखआव अखा हाबाथ' गैला सेस 7 थारिखआव गाखोनो मोननाय नङा लोगोफोर अब्लाबो मा होनोमोनलाय बैसागु बायनानै गाखोफैगोन आरोखि ना लोगोफोर गाखोथारगोन आरोखि ना जोङो गासिबो नोंथांमोना नायलांबाय था होमबा बेनो आरोखि ना लोगोफोर मा होनो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनाय लाबाय आरोखि ना लोगोफोर माने आं बांद्राय गोलावबो खालामनो नागिराखै लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर मोजां मोनबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो आरोखि ना ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय माने आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो नागिरखायाखैमोन ओमफ्राय बेनोसै आरोखि ना लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनथारदोंबा लाइक खालामथारदो लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनाखैबा डिसलाइक होनानै थांदो ओमफ्राय बिदिनो मोजां मोनबा सापर्ट खालामना होदो आरोखि ना लोगोफोर भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो डाइरेक्ट बैसागु लोगोफोर बाय बाय